birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Jesus. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Jesus. Happy birthday to you. Ayo bangun boybo. जोबोद साबायखर दिनै मोनाबिलि समाव फोरबो सिबिसुनि जोनोम सानखौ गेहायजों सेलेब्रेट खालामनो मोननायनि थाखाय गोथां आफा इसोरा जोंखौ दैदेनथों फैगौ बोसोराव बबे मोजां खाबुखौ जों मोनगोन बेखौ जों हामलायनि आरो बयबो सुक्रासे केकखौहाय आफा इसोरनि आशीर्बादनि सुरुबाव बयबो नाजावलांगोन बेखौ जों खावलायहरदों जा साबो दङ होननानै बुंदों लाइन फैगोन लासै फै लाइन फैगोन गथ'फोरनो दे साबो दङ होनना बुंदों साहा फुदुंग्रायाव जायफोरा दङ बिथांमोना Ada
Oh, aku pernah dengar karena aku buat. Hello guys, dancing.
जिसु राजा हायावनि मानसिफोर दिनै रंजा अख्रांनि बाथौ जोंलावनाय नुजादों गाहायाव बिनि स्रां नुजाफैदों गोमानाय फोलेरखौ नागिरनो फै नायाव जिउफोरखौ फोथांफैदों गेदेर सानाव दिनै रंजा हायावनि मानसिफोर दिनै रंजा Bye.